खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खनसेबाव बरायहरनाय जाबाय आरो लोगोसेयैनो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। मैया जे जोङो आगै सासे फैदोंमोन ना बिबोनां जोंहा जों मैया ओमफ्राय दिनै नै मेकआप खालामजानो नै दिनै बियो आंजों, बेखायनो दिनै फैबावबाय जोंहानाव मेकआप खालामजानो नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ। आङो बाजैजों मेकआप खालामजानो फैदों आरो ना, मा होनो बाजैया आंखौ दा मेकआप खालामगोन। आं माने दुगैखांना माने रेडि जानानै फैबाय। दा बाजैया आंखौ मेकआप खालामसिगोन, माबायदि खालामो आंथ' मिन्थिया, आं जास्ट खालामजानोसो फैदों। रोङो मा होनो बाजैयाबोथ' खालामफेरा नालाय, एबार फार्स्ट टाइम माने आंखौ ओरैनो आङो भिडिअ ओरैनो जेबोथ' खामानि गैया नालाय ओरैनो माने भिडिअ बानायथावथाव मा खालामना थादों होनो बाजैनाव स' मेकआप दङ, ओंखायनो आं बिदिनो ओरैनो खालामजानोसै होननानै फैदों आरो ना आङो। स' नोंथां आङो मेकआप बानायनायखौ स्टार्ट खालामसै बिथांखौ। प्राइमार महर लादो। आं नोंनाव खोन्थाफिनसैना। स' दा फार्स्टआवनो माने प्राइमार मयस्चाराइजारखौ बिराद इम्परटेन्ट नालाय, दा फार्स्टआव प्राइमार ओमफ्राय मयस्चाराइजार लगायना लाग्रोनोसै, नङाबा पिम्पल ओंखारनो नागिरो ना मोखाङाव, माने प्राइमार ओमफ्राय मयस्चाराइजारा बिराद इम्परटेन्ट आरो ना मेकआप खालामनो थाखाय। ओमफ्राय दा प्राइमार लगायनानैसै। आंनि मोखाङाव आंनि जेबो माने सिसिखौ लागायदोंना, आंनि मोखाङाव जेबो फुनखायाखैमोन आरो ना, ओमफ्राय ओरैनो लिपस्टिकखौ एसे माने आं लिपस्टिक फुननानै थानो सुखुवा माने, आरो आंना लिपस्टिक गावोना, ओंखायनो माने लिपस्टिक फुननानै लादोंमोन आरो आं एसे। नै दा फाउन्डेसन लागायनोसै। पाउडार फोननोसै बेखौ। फाउन्डेसनखौ लगायखांबाय आङो। दा फाउन्डेसन लगायखांनानै पाउडार एसे फोनना लाग्रोसै। नै लार दानि गथ'फ्रा बयबो देलायनाया गोरलैनिफ्रायनो रोंजोबखायो। कमप्लिट जाहांहां जादों। नै जाहांबाय आरो जाहांबाय आरो नै
ब्लेन्डार गैयैखाय बारा क्लिन नुदिया मैगंखौ खालामग्रोनोसै ना मा होनो बन्द' खालामथ'दोरा दा आं गोलाव खालामनाय नङा जाबाय आरोना मोखांफोरनिया बारा एसेबां गैला मेगन दंबावो मेगना खिथुनांगौ जाबायानो नै मोखांफोरनिया स' आइसेड' ओमफ्राय आइलेस बिदि माखासे दंबावो आरो कमप्लिट जाबाय दा बेबो नैबेखौ आखिग्रोनोसै आं नैबे गुफुरखौ मेगन मुसुगुरखौ एसे क्लिन खालामना लाग्रोसै आं स' माने मोखांनिया जाबाय आरो नै माबायदि नुदों लोगोफोर कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय मोजां नुदों ना गाज्रि नुदों मोखांखिनिया जाबाय दा आइलेस बिदिनो माबा आइसेड' बिदि लिपस्टिक बिदि लागायबानो जासिगोन आरो ओमफ्राय आइब्र' बिदि होबानो जासिगोन आरो ना मोखांखिनियाखौ माने आं जा गरम मोखांखिनियानो जाबायानो आरो स' नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय माबायदि नुदों मोजां नुबा मोजां नुदों होनना खोन्था गाज्रि नुबा गाज्रि नुदों होनना खोन्था आरो जायाखैबा जायाखै होननानै खोन्था बेखौ फोनखांबाय आङो एसे दा सेन्स नुदों जानांगौ महरखौ मेथाइ दा कमप्लिट जाखांबाय नै दा आं बेखौ लागायनोसै बेखौ स' माने दा आइसेड' लगायसिगोन आरो माने दाथ होनानै आइसेड' खालामबाय दं आरो नों भिडिअ अन खालामाखै हेल' हारसिं फिनिखौ फुरुं जाबाय दे मेगना जाबाय बिदिनो जाखायो बिदिसो नाङो बिदिसो नाङो माया बिदिसो आं सानदोंमोन सिथाब थानाय दाग नाङा मेगना जाबाय जाहांबायानो आरोना नुहांबायानो माने फाइनालि एसे मोजां नुहांबायानो ना मेकआपजों मा खालामनो हायो मा खालामनो हाया साइज गैयैखौबो बिदिनो साइज गैयैखौ माने बिराद साइज खालामनो हायो मेकआपजों जोंथ' एथबां प्रफेसनेल मेकआपमेन नङा नालाय प्रफेसनेल नङाबाबो रोङो हिनजाव मानसिफ्रा देलायनोखौ गाव गावनि माबानायखौ ना गाव गावखौ माबोरै साफा खालामनांगौ बेखौ दानि सिख्लाफ्रा मिथिजोबखाबाय आरोना मिथिजोबखायो बयबो
आंबा देलायो हाबा जाबाबो मालाया जिखि बुङा मानो होमबाबो देलायो आङो जेसेबां साफा थायो एसेबांनो गावनि थाखाय मोजां जायो नालाय बेखायनो मालायनि बुंनायफोरखौ खोनासंना आरो जोंनाथ' गामि एरिया ना बुंखागोन साफा सानैयाथ' थेवबाबो देलायो मा होनो हाबा जाबाय आं देलायला होनना थाबानो माने इदि थाबानो माने लेथ्रा बुरि नुलाङो आरोना माने गावनि देहाखौ जेसेनो देलाय मालाय जेसेनो मोजां मोजां ड्रेस गानना थागोन एसेनो माने गोसोखौबो मोजां मोनगोन दाद मोनगोन माने गावबो सानना लायो आं मोजां आं साइज गाइद होननानै सानना लायो आरोना मिथिं बेलेगफोरा माबायदि सानो मिथिया ना आं बिदि सानना लायो आरोना माने जेसेनो गावनो मोजां थागोन मोजां माने ड्रेसफोरखौ मोजां गानै जोमै थागोन एसेनो माने गोसोखौ मोजां मोनो आरोना माने हेभि नाङो ओमफ्राय जेसेनो नों लेथ्रा गाद्रा गुद्रा ओरैनो लेथ्रा थागोन ओरैनो ड्रेसफोर ओरैनो जानला माला गानना थागोन माने गावबो गोसोखौ माने बिराद लेथ्रा आं दिनै बिराद लेथ्रा मोन्दों बोरैबा मोन्दों माने गालाय गुजायखौ बिदि सानो आरो ओमफ्राय जेसेनो मोजां आराम देलाय मालाय थायो एसेनो गोसोखौ मोजां फ्रेस मोनो आरोना स' बेनो आरो स' आइसेड'आथ' जाबाय नै बन्द' खालामथ'दो दे र' स' मा होनो आइसेड'फोराबो जाजोब्बाय आरोना नै रोङानोलाय मानसिया नै दा मेगनाव माबा फोननोसै आं मा होनोमोनलै मा होनो आखिनोसै आरो मा होनो होनोसै आरो जाबाय जागोनना जायाखै नायलाय आंबाथ' जाबायानो गाहायाव आंबो बिदि नालाय लेथ्रा लेथ्रा नुवाखै मोजांसो नुदों मुसुगुरखौ आथिखोना लादों हारसिं समानो आं नै बिदि आखिनानै लाखियो माने गावखौनो बिराद लेथ्रा मोननानै लायो आं बिदि आखिफेराना नै बेबायदि फुनफेरबाय आइ माबा गैया ब्रास गैया मुसुगाखौ दङ बेनो लानायानो आंथ' इदि जादिया माने आंना आइब्र'आ दाटखा नालाय मानो बारा एसेबां बिदि नांखाया आरो नै ओरैनो एसे एसेल' जा जाबाय नै फारसेया ओरै दंबावो जाबाय फारसेनिखौ बोरायनाय नंला स' नोंथांमोना नायनो हागोन नै माबायदि जाखो स' नै आराम नुबायना आंथ' बिराद मोजां जादों मोनखादों स' लिपस्टिक फुननानै एसे मोजां मोनबायना नायलांबाय था स' माने फाइनालि सब जाजोब्बाय अकल सिन्दुरजों फोथाल'सै दा नै
मेकआपखौ खालामनो नागिरदों आरोना नै बिदि खानानै लाबाय खालामनानै नायलांबाय थाबानो जाबाय बिदि जाबाय कमप्लिट जाबाय आरो देलायनाया नानिया जाना होलाय मोजां नुबाय दाना लोगोफोर रियेलाव साबसिन नुदों केमेरायाव बारा माबा नुवाखै आरो रियेलाव साबसिन नुयो आरो गिदिंलाय खनसे गिदिंना देखायलाय बरिया खालामखादों नै खानाय खफाखौ खानाय खफाया कमप्लिट जाबाय नै माबायदि नुदों कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय आंनि मेकआप खालामनायखौ माने बाजैया मेकआप खालामना होनायखौ मोजां नुवा नुवाखै नै रेडि जाजोबबाय दिनै मालाय सेलफि लागासिनो देलायनाया जानायखाय माबायदि नुदों गाइस खोन्थाहर कमेन्ट खालामनानै आंथ' बिराद मोजां नुदों ना आरामानो नुदों रियेलाव साबसिन नुदों दै लोगोफोर खानाय खफाखौ बरिया खालामखाथारदां आरो बिबार थाबावनाय मोनबा साबसिन जागौमोन आरो जोंनाव बे नांगौ बुस्थु मेकआपनि माबा फाउन्डेसनफ्रा बारा मोजां गैयाना बिनि थाखायनो बारा एसेबां माबा नुदिया आरो बेखौ मिथिखाया